हिन्दु आइजोनि गोथै सहखौ जोबथा बिदाय होनायाव मुसलमान लाइमोनफोरा हेफाजाब होदों। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला कलियाबरनि इन्द्रजित रामनि फिसाजो रुक्मिनिया मन्टु मुंनि सेंग्राजों जुलि जादोंमोन। जुलिनि उनाव बिसोरनि संसारा मोजाङै सोलिदोंमोन। नाथाय उननि समाव बिसि फिसाय सानैजों खोथा गोरोबलायैयाव रुक्मिनिया फिसायनि न'निफ्राय धेकियाजुलियाव बिबै बिबौमोनजों थाफैयो। गुबुन फारसेथिं रुक्मिनिखौ गोरबोआव थानाय खौरां मोननानै कलियाबरनिफ्राय बिमाया खबर लाफैयो। बेबादिनो गोरबोआव थानाय फिसाजोनि देहाखौ लोरबां नुनानै बिमाया देहा फाहामसालियाव लाङो। नाथाय धेकियाजुलिनि मनबरनाथ देहा फाहामसालियाव रुक्मिनिखौ फाहामथाय होबाय थानाय समावनो रुंसारि जायो। ओजोंहाय हाबा जाखानाय फिसाजोनि गोथै सहखौ बिफा इन्द्रजितआ समाजनि खान्थिखौ गिनानै न'आव लांनो गोसो गैयै फोरमायो। बेबादि दुखुनि समाव धेकियाजुलिनि खौरांगिरि आरो आमसुनि हेफाजाबै रुक्मिनिनि गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामखांनायनि उनाव धेकियाजुलिनि रायजोआरि ससानाव जोबथा बिदाय होयो। ৰাতিপুৱা মই মোৰ ব্যক্তিগত কামত মই হাতীবাৰীত হস্পিটেললৈ গৈছিলোঁ। তাত গৈ মোৰ কামৰ বিষয়ে গৈছিলোঁ, কামৰ বাবে। তাৰপিছত মই গম পালোঁ ডেড বডি এটা পৰি আছে। তাৰপিছত তাৰ মাকে কান্দা কাটি কৰি থাকোঁতে মই গম পাওঁ। তাৰপিছত মই লগে লগে আমাৰ ঢেকিয়াজুলি নগৰ সমিতিৰ সভাপতি আৰু সম্পাদকক অৱগত কৰোঁ কথাটো। তাৰপিছত তেওঁলোকে আমাৰ ঢেকিয়াজুলি থানাৰ আৰক্ষীৰ লগত আলোচনা কৰি কি আলোচনা কৰিছে, কি কৰা নাই নাজানো মই। তাৰপিছত মই এতিয়া মুখাগ্নি দি আহিছোঁ আৰু তেওঁৰ পষ্টমৰ্টম কৰা হ'ল ন? পষ্টমৰ্টম কৰা হ'ল। ঠিক আছে। তেওঁৰ এনে কেইটা বাচ্চা আছিলে? আগৰ এটা আছিলে আৰু এতিয়া যিহেতু ঢুকাইছে, দুটা টুইন বেবী আছিলে। মই মা হয়, ছোৱালীৰ মা হয়। ছোৱালীজনী ক'ত বিয়া দিছিলে? ছোৱালীজনী কাকি মই বিয়া দিয়া নাই, নিজে পলাই গৈছিলে। কাকি 1 নম্বৰ কাকি গৈছিলে পলাই। এতিয়া আমাৰ মানে মানুহে পলাই গ'লে যে আমি না আনো মানুহ। এতিয়া আমাৰ বিহাৰী যায় ধানমুনি ৰবি দাস। তাৰ নাম ৰাজু ৰবি দাস। ৰাজু দাস। সেইটোৱে দগলাটো বেংলোৰ গ'ল, বেংলোৰ গুচি গ'ল। আমাৰ ছোৱালী খাই দিলে, মই ক'ত পাম এতিয়া? কিমান বছৰ কিমান বয়স হৈছিল? দাদা আমি বয়স নাজানো, মই পঢ়া লিখা নহয়। আমি এইটো गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव। बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लिक गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। दोनथ'ला माइना फ्रि दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव। सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आङो मोजां थाबायनो हाबाय।